Good morning guys. नै दा जोङो रिजर्टआव थानो मोनसै आरोना मालिकनि न'आवनो थाफैनो मोनबायना बाथ्रायानो गैया जों मालिकनि माबायावनो थाफैबाय आरो मानेखे रिजर्टआव जायगा थोआसै नालाय मैया आदामोनाबो थांबाय आदामोना जोंखौ बे माबायाव सोनानै थांबाय आरो जोंनि रुमाव गोबां बिबार गायनाय दङ बेवहाय बेखौनो एसे नायथिंनानै मजा लागासिनो जों दाउ फिदोंनो जोंहा फिबाबो बिदिनो दाउफोरखौ बेलेगाव थांनो हायो बिदि स्ट्रेला बिसिनाव नै जेरावबो बिदि थालिर बिफाङा थायो आरोना गाइस हाग्रानि थालिर फिथाइखौ नुदोंना नै फिथाइया यावबो मोनथाम दं बे मालिकनि न' आरोना गासिबो जों थानाय मालिकनि न' इयो गाहायाव रुम थादों आरो जों बैखिनियाव थादों बेखिनियाव फैदि ओमफ्राय ओरैजाय सापात बागान दं बरियानो जोंनि रिजर्टआ ओरै थांनांगौ ओरै बैखिनि दं बेनि उनावनो दं आरो मामे ओंखारखांबाय आयौ नायलाय बिफाखौल' नायो रावखौबो नाया गाइस नै दा जोङो थांनो ओंखारबाय आरोना रिजर्टआवनो थांफिनगोन बे रिजर्टआव मैया जिहेतु थांना फैदोंमोन बेवहाय आंनि दरजा बेजों जों हाबबाय बेनो जोंना रुमा बिसिना बेड मोननै आरो जों इयावनो ज' थादों आरोना साब्रैबो ओरैजाय गासिबो ओंखारखांजोब्बाय गोजौआवनो बाथरुमा नै नै मालिकनि न'आ इदि नुयो आरोना नै दा जोङो रिजर्टआव सफैबाय रिजर्टखौ एसे खोन्थानि नोंथांमोननो मैया खोन्थानाय जायाखै दिनै खोन्थानि बरियानो गाइस नै ओरैजाय ओइ नार्सारि नुदोंना नार्सारिनि खाथिनि न'आ बियो जाहैबाय किटचेन ओमफ्राय नै ओरैबो फुल दं इयो कटेज ओमफ्राय नैबो इयो बेवहायबो जिरायना जानो हायो आरो हराव ओंखाम जादों मा होनो रुटि जानाया बेवहाय कटेजफोरा नै इयावबो दं इयाव दलङा नै मैया खोन्थादोंमोन ना दैयाबो ओरै मोननै फैयो मानसि जिरायना दं नै बरियाखा नै जै स्रां-स्रांखा दैया ओरैबायदि साफा आरोना नै मालाय सानैजों थांनोसैनि दुगैफैबावबाय मैया दुगैनाया अहायाखैनो ओंखायनो दिनै दुगैफैबावबाय सानैजों जि जगखरखा फुं नै ओरैबायदि फटक साफायगासिनो सासे गेन्जि खुलायनानै दैयाव दामफ्ले जेरायबावनोसो नायदो सासेखौ साफायखांबाय ओजाय नै पस्ट होगासिनो नै गाइस जोंना ब्रेकफास्टआ सफैबाय आमलेटजों पुरि आरो बेखौ जाग्रोना लानोसै बेखौ जाखांनानै जों टुंटाउ रिजर्टआव थांसै आरोना गाइस नै जोङो सामखेयाव ब्रेकफास्ट जाखांनानै नै दा जों टुंटाउआव फैलायबाय आरो दलं दं दलं फिसा फार्स्ट दलं आरोना बियो टुंटाउनिफ्राय फैबाथाय मोनो ओरैजाय फैनानै ओरैजाय थांसै कितना 50 चार बना दो रिजर्टआव माबादिथाय नायसै माथो न'फ्राबो एसे तुं बादि मोनदों थिया तुं जाना दं एसे डिजाइना बेलेग आरोना न'आथ' गाज्रि नङा मोजाङानो अखासो साबि सुबिदाखौ मोनो गैया आलासि फैबा जिरायना जानो नै टुंटां रिजर्ट दा नेचारेल इक' बिराद मोजां बानायदों आरोना टक' बिलाइजों थान्दा गरमबाबो थान्दा सिङाव मानसिया गैथ'आ दा नै बारा फैथ'वाखै जों मैयानो फैनाय ना माबायाव थादों जों सामखे रिजर्टआव थादों दिनै बेयाव फैबाय नै ओइजा सानबार दङ बे माबा सुइमिं पुल दङ खिन्थु खामानि गैया मोजां साजायना दोनदों आरोना नै आरो नोंसोरनो मोजां जायगाखौ देखायनो मालदिपनि बादि बानायदों थारमाने बिराद मोजां बानायखादों थारमाने नै कटेज बारा गैया 1 2 3 4 5टा कटेज बेयावबो वाटार एक्टिभिटिस दङ खिन्थु दैया साफा नङा ना नंगौ साफा
दैया बारा साफा नङालै एसे गुबुंले टाइप नै मालदिप वाव बिराद मोजां बानायदों नै खिन्थु दैया बारा साफा नङा आरोना एसे हाद्रि फैयो बाला जानाय लोंनाय गासिबो वाटार एक्टिभिटिस गासिबो फिशारमेन हेपि बिराद मोजां मोनदों तारमाने जिरायना थानानै फट'शुट खालामनो मोजां जादों आरोना ओरैबो जिरायना जानो हायो आराम नै बेयाव आथिं सोमै जायो मानसिफ्रा बिरादनो मोजांनो गोसोम जागोनलै मानसिया गाइस नै आंनि भिडिअखौ दिनै बोरायासो सब लाना होजोबदों आरोना पुरा मेंनानै आं लानो हायासै ओमफ्राय नै दा जों टुंटाउ सिंनिफ्राय फैबाय ओमफ्राय दा जों मोनसे माबायाव थांलायनोसै मोनसे बेलेग रिजर्टआव दिगारु इक' रिजर्टआव हाबगासिनो दं नै जों हाग्राबारिलै हाग्राबारियाव टेस्टि बुस्थुफोरा थायो फाइनली गाइस जोङो इक' रिजर्टआव सौफैबाय आरो ओंखाम जानो फैदों जों इक' रिजर्टआव दहायनिया टुंटां जों फार्स्टआव दंमोन दिगारु मामोनलाय सामखे जों फार्स्टआव दंमोन सामखेयाव हर थाबाय सामखेनिफ्राय ओमफ्राय टुंटाङाव थांबाय टुंटांनिफ्राय इक' ओंखाम जानोसै आरो ओरैनो टुंटाङाव बेरायना फैबाय जों टुंटाउ हा मा खालाम दिगारु गाइस दिगारु इक' रिजर्ट बेहाय माने जिरायनानै ओंखाम मोनजायोनो आरो ओंखायनो दैयाव जिरायनानै आरो डाइनिं टेबोला दैयाव बहायोनो आरो ओंखायनो बेयाव ओंखाम जानो फैबाय आरो रिसेपसन नायदो गाइस दिगारु इक' रिजर्ट नै बेनो दैया नै रिसेपसना बेनो नामाथाय रिसेपसन आगोलाव फैजासिमोन दा बेयाव फैबाय आरोना नेचारेल तारमाने गुसु थान्दाथार जायगाया आरो बैफोर नुदोंना बेफोरो कटेज तारमाने दंफां सिङाव थानायफ्रा न'फ्रा ओमफ्राय बेयाव तारमाने मोनसे स्पेसियेल दं तारमाने स्पेसियेल नैबायदि माबायाव जिरायना जानो हायो आरोना स्पेसियेल नै दैयाव जिरायना जानो हायो आरोना बयबो जादों बेबायदिनो बिराद मोजां तारमाने बिजाबो कटेज दं बेनिफ्राय नायनानै आराम दैयाव नाहरबाय थानो हायो खामसालियाव जिरायनानै पानि बहुत ठंडा है ना गथ'फ्रा जि मोजां गेलेगासिनो दैयाव अन्थावनो नोंलाय नों माला गेलेनो हागोन टिल्लु माला गेलेनो हागोन इखैबो दं खावसे ओमफ्राय इनि आफाङाव खावसे दं आरोना बे दलं बारनानै माने बेवहाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय इयाव 6टा दं आरोना नैयाव 6टा मारै नांदों बेफोरबायदि जायगाखौ आउट कान्ट्रियावसो नागिरो मानसिफ्रा जोंना लकेलावनो दङ जायगा बिराद पिसफुल जायगाया थान्दा आरो नै जायगायावबो गायफ्राबो जानो हायो बिराद मोजां बेसेबां मोजां जायगाथाय बिराद किटचेन दं आरोना बिराद नेचारेल बिउटि आरोना पार्टिया गोजानाव जिरायना दं जानो जमगासिनो थार दाबो फैयाखै नामालै नोंथां जाग्राया फैयाखै ये आ गया हम लोग का pork roast
बुरजायानो इ होनदों फिसा फिसा बेसेन बुरजा मोनगोन होननानै पाप्रिखौ पर्क रस्टेड देलाय जानायलाय माबादि जानायसै ने दैयाव जेरै जेरै जानाया उखुन्दै गोथाव मोनामदो उखुन्दै स्मक अकल उखुन्दैखौल' होदों आरो ग्रिलाव माबानो ग्रिलाव होनानै उखुन्दै होनाया मास्ट आंनानो पर्क ग्रिल आरो स्प्राइटजों जाबाय जों दैयावहाय जिराय जिरायनो माबोरै टेस्टआ गोथाव जानायलाय टेस्टआ खिन्थु माथा खाथायदों आरो बेयाव माबा खालामदों फैगासिनो नै जोंना वाव सफैबायलै नै जोंना ओंखामा इसको खाली करो ना ये खाली बेखौबो लांनो होनांसिगोन ये क्या है चिकन जोंनि साजों हाबानो जोबनो रोङा नामा फैबायना ओंखामा नोंसिना फैबाय बरिया मै बेदर बियो मै औ मोनखोब्रा मैखौलाय बै माबायाव दंमोन नालाय बिबाय आरोना बिराद बुरजा लादों ओमफ्राय इयो अमा फ्राय बुरजा बायनाङा दाउसो बियो दाउसोलाय ओरैनोसो होनदों दाउसो इयो दाउ चिकेन बयलार चिकेन बयलार आरो नै ओजाबो बिराद मोजां मोजां दुगैगासिनो मालाय बयबो नै गथ'फ्रा आंहा ओंखाम जागोरखांबाय ना सना आं ओंखाम जागोरखांबाय माखासेया नै जागासिनो देखो नै जागासिनो बिबारा नै जि मोजांखा बिबार लालायनानै जाखांबाय नै बयबो सिखारबाय खालाय गोफोन थांसै जानानै उदै थिखांनो हाला नै गाइस नै रिजर्टआ बरियानो नैयाव गोथां बिफां लाइफां हाग्राफ्राबो पुरा गोथां गोजानाय नै बुकिं खालामनो बुकिं नाम्बारा नैबे रुमफोरनि बैसिखौबो देखादो एसे इउटिउब है एसे दे दादा मोनानो गासिबो गाइस नै इक' रिजर्टनिफ्राय ओंखारबोबाय आरो दा जोङो होलांनोसै न'आव डाइरेक्ट जों ओरै पासिघाट जाना थांसै आरो ना पासिघाट जानानै थांनायसिमहालागै माने जनाय मोनहैनो रुक्सिन गेट मोनहैनो 2 घन्टा नांगोन आरो ना दा होलांबाय थानोसै भिडिअ लानो हाथ'नाय नंला गाइस मानोना होमबा बिराद मेंग्लिजोब्बाय उन्दु थांसै गारियाव